आथा जायोना जाया रानो खोमा बोरैफ्राव होनो माइब्रा देनोसै माइब्रा देग्राया जोंना आजायासो केन्द्रिक ब्रह्मआसो माइब्रा देनो नागिरदों सिथाव लारु जानायनि जाबायलै बांद्राय बुरजा होनाङा गोलैगोन आजायाबो देफादो गोलैगोन हानांगोन आजा मनाया आजा मानो सेन्देल गानाखै गुसुआवलाय गानहै सेन्देल गान हा गुसुआव गाम्बारियाव देहैदों दा मैया देनाय मबाइलाव आसि आखाया उवालानो बोरायबाय दोनहाबनाय जेबो देया नालाय जाख्ल'जोबलायलायनाय उवाल बाहायनाय जाया नालाय ओरैनो दोनसोनाय नालाय बुरि जानाय आखाया जानांगोन बेजोंनो फिथा बानायजायोब्रा फिथाबो बानायजायो ओमफ्राय एबार लारु बानायजायोब्रा दा बेखौनो देग्रोनानै गुन्दै जाबाथाय लारु बानायसैब्रा ओमफ्राय सिथाव संसै नों लारुखौ जागोन ना जाया गोथाव आजा गोलैगोन मा खालामो नोंलाय खेरेट गेलेदों खेरेट गेलेनो रोंबावो माबाफोरनि चाइनिसफोरनि ना कमफु मालाया सिङाव सोनानै लाब्रा जायाखै एबार जाबाय बारनानै जोलाय हायोना हाया फिसौ बारनानै जोलाय नङाब्रा ओरैनो बारनानै ब्रा बोरै बहा कमफु मास्टार जानोसै नोंबो दे खालामलाय गेब्लेहांबायथ' मनायाव दंबावोसो नै एबार बेखौ देखांबा देबावगोन बुरजाथार जाग्राफ्राबो मेला नालाय आंबो देयो बेखौ देखांबा नों जोंजोंबा बोलो बांसिन जायो नालाय थाब गेब्लेसिनो सिगां मावलायलायदों आयो बोलो होनानै देबाय नालाय आखिनोबो रोंबावसो जाबाय हे आजार बेखौ दादों हायोबोथ' बवा ओइ आथिङाव गोलैदेरगोन
माइब्रा गोसोम नों देनो देदो औ देग्रोदो एसे देनाय ओइ बिदि नङाब्रा सिदासो मेंलायलायो नै आं देनि ओंखायथ' udah gomle lebe cendekna jam ya dari guzane kana ayo बोखोलायबावोसो ओइ अराव गोलैनाय होनबाबो अराव बोरैबा गोलैहैनाय मोनथिया Wow, 40 taka, 50 taka mana? Handungannya rajman, 60 taka mana? माइब्राया जोबलांबाय नालाय बुस्थुआ जोबबाय नालाय खम जाबाय नालाय बयनावबो जोबबाय नालाय ओंखायनो दाम बारा जाबायब्रा आखाया नोंना मैला माबा माबि जायो ओंखाम उखैबाय ओंखाम जानोसै गोसोमालाय बेसेबां फानो आं नुवाखै गोसोमखौनो हाथायाव अखा दोमैबाय थानायखाय सान्दुं गैयैखाय बारा फानाखै ayo Mobile number ke bawa nang dongkra. Anak dong. Aku jauh sekarang. हाननाङा दा हरगोन सेवराय जानो गोथावथार मारै गोथाव मोनाखैनो हमबोयो सोर आजाया मा जाबावनांगौमोन गोसोमालाय माथो जाखो माइरङा गोसोमखाबा नोङो माइब्रायानो गोसोमखाबा बोरै गुफुर जानांगौ स्कुलाव बे साइकेलजों थांदो एबार नोंखौ दोनलांला दे फैनायावबो बे साइकेलजों फैदो मानसिफोर खावो उन्दैद्राय नोंखौ मानसिफ्रा खावनानै लाङो नों बुनो हाबावोसो लांनानै नोंखौ फिसा लाहैसै मालाय फिसा लामाखौ मिथिखायोबा मा खालामनांगौ
लामायाव मिथिखाबावोसो मैगं खाथेनानै लांबालाय मैगं खाथेनानै औ माने खेवनानै लांगोन आङो नोंखौ आखाइबो खाबायब्रा आखाइखौबो खाथेबाय उनजों मैगंखौबो सि गोसोमजों खाथेबाय होमबाना नुलाना होमबालाय ओरैनो बिदि नायबाबो नुवाना गैयिफ्रा खावोलै नोंसिनि गिदिर होगोन नामा गिदिर होयोब्रा ओरै गिदिर है बेलाय मैला मैथा बेलाय दल' खन्थाथारालै मानसियानो दुस्थ'मेन जाबाय नोङो आरो दा फैफिनबावगोन बेबायदि खालामनानै उखुमाव माबा गारखोहरजोब्बाय बे सेवनाबा देरोना सेवना मैयानो जादोंनो मेथाइ लाबोखादों मेथाइ लाबोदोंमोन आं मेथाइ फिथासो लाबोदां हैद मेथाइ फिथासो लाबोदों दाहाय लायगोन आं खिजुरनि मेथाइखौसो लाबोनांगौ मेथाइ बेखौ जायो नामा खुलाखौ बे नों लाबोग्राया खुला नङा बे मेथाइ फिथरा फिथर फिथा बादिब्रा इसिन थायो नै फिथा बादि दामाबो गोसासिन दाम बारासिन ओइ गथ' नों मा खालामनायखो मबाइल दांलायबाय नै नेट नाङाखै न' सिङाव आखाइ गोलोमबायसो नै आंना एसे देबावबानो जायो आखाइ गोलोमबाय गोलोमनायानो माथो जाखो रि मोननायखौ नुवाखै लास बेनो एसे देबावनांगौ गोसोमबाबो गुफुर नुबाय नै देग्लिजानानै बेहाय आलगा नुलायलायो नैबेसिम गुफुर हरै जोंनियाव गोसोमसिन नुलायलायो नै बिस्राबो देबायदां दे धुप धुप होननाय खोनाफैबाय उवाल गंसेयाव न'खरब्रै देनांगौ जायो सिथाव सिबिं नालेंखर ओमफ्राय मेथाइ
जाबायबो औ साम'फोरा सावखांबाय नै अना नाखाङाखै अनखौ दाबो नै संनायाव लानो जाबाय एबारनो गल गल गला गल बानायबानो जाबाय लारु होनो नामा बिदिखौ बानायबा सोरफोर साइस नुखाबाय सिबिंखौ दै बांद्रायजों एसे होलाय एसे सारनानै जाबाय एबारसो जादों आथा नानाय बायदि नाखाबाय लारुखौ लारु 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 आरो नैबे गाइखेर फुदुंदों नै आरो नै बानायखानाया लारु बानायखानाय दंबावोसो नै नालेंखरजों मेथाइजों सिबिंजों नालेंखरजों मेथाइजों मेथाइ गोजा एक्सट्रा अन नै बुरजा जाबायथ'